गोबाव समनि उनाव बीटीसीनि बारग'सिब हाग्रामा महिलारिखौ नुनो मोन्दों। गोदान बोसोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो बारग'सिब हाग्रामा महिलारिखौ बाथौ खेराइ रिजर्टआव नुनो मोननाय जादों। बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथांखौ नुनानै एबा लोगो मोननानै गोबां सुबुंफ्रा हाग्रामा महिलारिखौ बोसोर गोदाननि हामलायथि होनायजों लोगोसे खुलुमनायखौबो नुनो मोन्दों। नंगौ, थांनाय बीटीसी बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उननिफ्रायनो बारग'सिब हाग्रामा महिलारिखौ नुयैया एसे गोबाव जाबायमोन आरो समाजारि बिजोङावबो फैथ'वाखैमोन। नाथाय चिरांनि बाथौ खेराइ रिजर्टआव बिथांखौ गोदान बोसोरनि रंजानायजों लोगोसे गोसो गोजोनग्लाय होनायखौ नुनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला बीटीसीआव फिन सरकार दानो हायाखैब्लाबो गोबां सुबुंफ्रा दासिमबो हाग्रामा महिलारि बिथांखौ अनसायो। Monitorau isi bokal gorla, monitorau bokal gorla.